थांनाय सानाव फोसावजानाय मोनसे गोदान रिपर्टनि बायदिब्ला बुहुमनि बांसिन गुबुंले जानाय नोगोरफोरनि गं 20 नि गेजेराव गं 13 नोगोरफोरा भारतनि नोगोरफोर, जेराव आसामनि बार्निहाटआ फारिलाइनि बयनिख्रुइबो गोजौसिनाव दङ। स्विस बार गुन बिरोंदामिन कम्पानि IQAirनि बुहुमनां बार गुन रिपर्ट 2024 आ बुंदोंमोन दि दिल्लीआ बुहुमनाङैनो बयनिख्रुइबो बांसिन गुबुंले राजथावनि जानानै दङ। बबेखानि भारतआ 2024 मायथाइयाव मुलुगनि 5थि बयनिख्रुइबो गुबुंलेसिन हादोर महरै जायगा मोनदोंमोन, जाय 2023 मायथाइयाव 3थि जायगानिफ्राय गाहायाव दङ। नसुंआरि हादर पाकिस्ताननि मोनब्रै नोगोर आरो चीननि गंसे नोगोरा बुहुमनि जौसिन गं 20 गुबुंले नोगोरफोरनि गेजेराव दङ। रिपर्टआव बुंनाय जादों दि भारतआ 2024 मायथाइयाव PM 2.5 नि जथायाव 7% बाङाइ जानायखौ नुनो मोनदों, जाय 2023 मायथाइयाव 54.4 माइक्रग्राम मोनफ्रोम घन मिटारनि रुजुनायाव 50.6 माइक्रग्राम मोनफ्रोम घन मिटार। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि बुहुमनि गं 20 बांसिन गुबुंले जानाय नोगोरफोरनि गेजेराव गं 13 नोगोरफोरा भारतआव दङ। दिल्लीआव बार गुबुंले जानाया गाज्रिसिन जादोंमोन। बोसोरारि सानजेर PM 2.5 नि जथाया 2023 मायथाइयाव 102.4 माइक्रग्राम मोनफ्रोम घन मिटारनिफ्राय आरो 2024 मायथाइयाव 108.3 माइक्रग्राम मोनफ्रोम घन मिटारसिम बांदोंमोन। बुहुमनि जौसिन गं 20 गुबुंले नोगोरफोराव भारतनि नोगोरफोरा जाबाय बार्निहाट, दिल्ली, पान्जाबनि मुलानपुर, फरीदाबाद, लनी, गुरुग्राम, गंगानगर, ग्रेटर नयडा, भिवारी, मुजफ्फरनगर, हनुमाननगर आरो नयडा। रिपर्टआव बुंनाय जादों दि गासै 35% भारतारि नोगोरफोरा बोसोरारि PM 2.5 नि थाखोखौ बुहुमनां सावस्रि आफादनि मोनफ्रोम घन मिटाराव 5 माइक्रग्रामनि सिमानिफ्राय 10 गुन बांसिन होननानै फोरमायदों। आसाम आरो मेघालयनि सिमायाव थानाय बार्निहाटआव गुबुंले जानायनि गुबै जाहोना डिस्टिलरी, लहा आरो स्टिल प्लान्टफोरजों लोगोसे जायगायारि कारखानाफोरनि जाहोनाव जादों होननानै रिपर्टआ फोरमायदों। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो पान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा-फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि आयदालु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।